हामबाय मिडियायावनो दंगन एबं खातमा दाबो लुकुरक जानाय दंनायरावनो आं बेलाय बेलाय हामबाय तावनि बागै हिमबा सुरमा केन्द्रआव 46 अरवचिन प्रार्थी इंखा बाबुराम सतनामी अब जों आं निजी 9 तारिखसिम फाइमानि नग नग हाब्रु आरव थुरुकसा ओंथुन मुगली ओंथुन एवं माइते ओंथुन एवं हिंदुस्तानी ओंथुन एवं चित्तिप्रासा ओंथुन बनक बखरक याग बगै सावो एबार तुमी जितबाय नै ओ जागाव आं बुजिखा दाबो जेता भोट माने अब एकदम पूरा 90% जों जितिजाक आबन बिसिंग जदि बरक खायखाय चिनियाव भोट नष्ट खायखाय साइमाया हाइपान जों 90% जों भोट दिजा Kwplai hangga Tipra sorong be besar samurok khajangno बेलाय खायजांनाय अब राजानि चिनि राजा एवं बुबागारानि कैंडिडेट एवं बुबागारानि डिसिप्लिन बे नंनाय agini je MLA आशिष दास bo je samung khaijega samung khara khaijangno brok खायनाय केनना अब बुबागारा ताबो एडिसी जों 18 जन दिदिजाक ओ 18 जन नो पूरा कंट्रोल खाइतो महाराज एवं महाराजनि जेता गाइड दिबाने ओ गाइड के ना बाबुराम महाराजनि गाइड नो मानिया दंमाया आपतिनि कंजाक ब 10,323 नि एकजन कर्मचारी Kwplai mane yagolo lukorno ta message sirnai tongkasang tongnani Kwplai chung to chini महाराज उनको चुनो उपदेश दिजाक जेखेपनो Kwplai इंफानो जों केमनो दुगो खायगलाक खति खायगलाक अवश्य चिनि नाहारमुं राजानि नाहारमुं एवं उनको चिनि बुबागारानि नाहारमुं जों केमनो खति खायगलाक अवश्य को हामबाय